हेल' लोगोफोर, आंनि बे बड' स्मार्ट टेक्न'लजि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि भिडिअआव आं नोंथांमोननो खिन्थागोन जे भिडिअखौ माबोरैहाय आपल'ड खालामो आरो आपल'ड खालामखांनायनि उनाव थाम्बनेइल, डिसक्रिपसन, टेक्स्ट आरो टाइटेलफोरखौ माबोरैहाय क्रियेट खालामो, बोरैहाय एडिट खालामो। आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों ए टु जेड कमप्लिट खिन्थानो नाजागोन। आसा खालामो भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांगोन होननानै। आरो बे भिडिअआ निउ एबा गोदान इउटुबारफोरनि थाखाय, जाय बिथांमोना इउटुबार जानो सानदों आरो बिथांमोना फार्स्टआव जेबो आइडिया गैया भिडिअखौ माबोरै आपल'ड खालामनांगौ, बोरै एडिट खालामनांगौ आरो माबोरैहाय थाम्बनेइल क्रियेट खालामनानै बोरैहाय थाम्बनेइलजों लोगोसे गावनि चेनेलखौ मोजाङै ग्र' खालामलांनांगौ। बे भिडिअआव एसेबाबो नोंथाङा नलेज मोनगोन आरो बेफोरबायदि रोखोम रोखोमनि आं भिडिअ बानायगासिनो, नोंथाङा चेक आउट खालामनो हागोन। अके, अब्ला दानिया नायलांबाय थादो। फार्स्टआवनो नोंथाङा भिडिअखौ शुट खालामग्रोबाय गावनि मबाइलजों। बिनि उनाव शुट खालामखांनायनि उनाव भिडिअआ फाइलाव सेभ जानानै थाबाय आरो नोंथाङा काइन मास्टार बबेबा एप्लिकेसननि दारै नोंथाङा भिडिअखौ एडिट खालामबाय। एडिट खालामखांनायनि उनाव नोंथाङा दानिया आपल'ड खालामसिगोन, नङा होमबा? आपल'ड खालामखांनायनि उनाव नोंथाङा थाम्बनेइल लागायगोन, टेग लागायगोन आरो डिसक्रिपसन लागायगोन आरो बेफोरखौ लागायनो जोबोद गोनांथि, अब्लासो नोंथांनि चेनेला ग्र' जागोन, नोंथांनि भिडिअआव गोबां भिउस फैगोन। अब्ला फार्स्टआवनो नोंथाङा कमप्लिटलि भिडिअखौ एडिट खालामखांनायनि उनाव इउटुब चेनेलाव नोंथाङा लगइन जाग्रोनांगोन। मेइन इउटुबाव आङो बेयाव अपेन खालामबाय, हमनानै ला आङो बेहाय अपेन खालामबाय इउटुबखौ। दानिया इउटुब अपेन खालामनायनि उनाव नोंथाङा नोंथांनि लग'आवबो क्लिक खालामजायो, नोंथांनि चेनेलावबो फैजायो। आदारवाइस नोंथाङा बे गाहायाव प्लासनि आइकन नुगोन, बे प्लासनि आइकनाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। बेफोरबायदि बेयाव प्लासनि आइकनाव क्लिक खालामनाय लोगो लोगो upload video, create a short, go live. नोंथांनि चेनेला मनिटाइजेसन जायाखैब्ला बे ग' लाइभआव नोंथाङा लाइभ फैनो हानाय नङा आरो बेहाय नोंथाङा आपल'ड भिडिअ फार्स्टआवनो नोंथाङा नुनो मोनगोन। बे आपल'ड भिडिअआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। बेहाय क्लिक खालामखांनायनि उनाव क्लिक खालामबाय बे भिडिअखौ, ओमफ्राय नेक्स्टआव क्लिक खालामबाय। अके, फर एग्जाम्पलनि थाखाय आं नोंथांनो खिन्थानो थाखाय आं बेयाव बेफोरबायदि बे भिडिअखौ आपल'ड खालामनाय जादों। दानिया बेहाय दङ, गाहायाव दङ आंनि चेनेलनि नाम, ओमफ्राय create a title, add description, unlisted, no it's not made for kids. Okay, नोंथांनि भिडिअआ गथ'फोरनि थाखायब्ला नोंथाङा बेयाव इयेस होनांगोन। बेफोरखौ आङो उनाव बोरैहाय एडिट खालामनांगौ बेखौ आं उनाव खिन्थागोन। आं डाइरेक्टलि बेहाय टेग, थाम्बनेइल, डिसक्रिपसन आं लागायथ'ला, मानो होनबा आङो थाम्बनेइल लागायनो थाखाय आङो वाइटी स्टुडिअ एप्लिकेसन दंखायो। बे वाइटी स्टुडिअआव आङो मोजाङैनो गासिखौबो खेबसेनो क्रियेट खालामगोन, नङाब्ला नोंथाङा बेहायनो लोगो लोगोनो थाम्बनेइलखौबो टाइटेलखौबो होलांजाखायो। अके, आं टाइटेलफोरखौ उनाव होनोसै, आं सिगां आपल'ड खालामग्रोनोसै बेखौ। अके, आं आपल'डआव क्लिक खालामबाय। आपल'डआव क्लिक खालामनाय लोगो लोगो बे आपल'ड जागासिनो, नोंथाङा नुनो मोनगोन। अके, बेहाय बे आपल'ड जागासिनो, आं बेखौ आपल'ड जानो होग्रोनोसै। अके, आङो बेहाय भिडिअखौ आपल'ड खालामबाय आरो बेहाय दङ ready to watch, this video is ready to be watched. बेहाय आं आपल'ड खालामखांनायनि उनाव आं बेयाव जेबो खालामला, आं डाइरेक्टलि बेक लांनोसै। बेक लांनायनि आं मबाइल स्क्रिन फैबाय, मबाइल स्क्रिनाव ओमफ्राय दानिया नोंथांमोना मिन्थियो जे साफ्रोमबो इउटुबारफोरनाव वाइटी स्टुडिअ एप्लिकेसन थाथारनांगौ, जायनि दारै जोङो गासैबो रेकर्डफोरखौ जों नुजोबो आरो माबाफोर कारेक्सन एबा एडिट खालामनो गोनांबा जोङो वाइटी स्टुडिअ एप्लिकेसनखौ इउस खालामो। अके, अब्ला आङो वाइटी स्टुडिअ एप्लिकेसनखौ आं बेहाय अपेन खालामबाय। अके, आङो वाइटी स्टुडिअ एप्लिकेसनखौ अपेन खालामनायनि उनाव बेफोरबायदि इन्टारफेस फैबाय। दानिया आं दा बावैसो एडिट खालामनाय भिडिअखौ, आपल'ड खालामनाय भिडिअखौ आं बेहाय क्लिक खालामनोसै। बेयाव श' जाफैबाय। दानिया फार्स्टआवनो आङो थाम्बनेइलखौ लागायग्रोगोन। थाम्बनेइलखौ लागायनो थाखाय जोंहा नैबेयाव तीरनि आइकन दङ बे गोजौआव, बेयाव आं क्लिक खालामबाय। क्लिक खालामखांनायनि उनाव आङो नैबे आरो पेन्सिलनि मार्क दङ मोनसे, बेहाय आं क्लिक खालामबावगोन। दानिया गाहायाव दङ कास्टम थाम्बनेइल। अके, कास्टम थाम्बनेइल लागायनो थाखाय नोंथांनि चेनेला भेरिफाइ जाग्रोनांगौ सिगां। अके, भेरिफाइ जाखांनायनि उनाव बोरै भेरिफाइ खालामो, बोरै अप्टिमाइज खालामो, आङो बिनि सोमोन्दै भिडिअ बानायखादों, नोंथाङा थांनानै नायनो हागोन। नोंथांनि मबाइल नाम्बारजों भेरिफाइ खालामग्रोनांगोन, बिनि उनावसो नोंथाङा कास्टम थाम्बनेइल लागायनो हागोन। आरो नोंथाङा 5 मिनिट 10 मिनिटनि गोबाव लं जेसेखिनि लेंथ भिडिअ बेखौ नोंथाङा आपल'ड खालामनो हागोन। भेरिफाइ खालामाब्ला नोंथाङा कास्टम थाम्बनेइल लागायनो हाया। अके, बेयाव आं कास्टम थाम्बनेइलाव क्लिक खालामनोसै। अके, हमनानै ला नैबेहाय आं कास्टम थाम्बनेइलाव क्लिक खालामनायनि उनाव आङो आंनि जिथु एडिट खालामनानै दोनदों फाइलाव थाम्बनेइलखौ क्रियेट खालामनानै दोनदों। बोरैहाय थाम्बनेइलखौ क्रियेट खालामो बेनि सोमोन्दै आं भिडिअ बानायदों, नोंथाङा थाम्बनेइलखौ बोरैहाय बानायो बेखौ बे भिडिअखौ नोंथाङा नायनो हागोन, अब्ला गोरलैयैनो नोंथाङाबो थाम्बनेइल बानायनो हागोन। अके, आङो फर एग्जाम्पलनि थाखाय आं क्रियेट खालामखानाय थाम्बनेइलखौ आं बेयाव सेलेक्ट खालामबाय। सेलेक्ट खालामनानै आङो बेहाय सेलेक्टआव क्लिक खालामबाय। अके, आंनि थाम्बनेइला बेफोरबायदि श' जाबाय। अके, दानिया दङ टाइटेल। टाइटेलाव नोंथाङा लिरनांगोन जे बर'नि लिरनोबा बर'नि बोरैहाय बर' हेन्डराइटिंखौ बोरैहाय बर'नि किवर्डखौ नोंथाङा लाबोनो हागोन बेनि सोमोन्दै आं भिडिअ बानायदों, नोंथाङा बेखौबो थांना नायनो हागोन। अके, आं बेयाव लिरगोन टाइटेलखौ how to upload YouTube video. Okay, आं टाइटेलखौ आं बेफोरबायदि लिरबाय। डिसक्रिपसनाव आङो लिरगोन बे भिडिअनि सोमोन्दै, नोंथाङा बे भिडिअआव मा मा बुंदों आरो बे भिडिअनि सोमोन्दै नोंथाङा डिसक्रिपसनाव लिरनांगोन। अके, ओमफ्राय डिसक्रिपसनावबो नोंथाङा लिरनांगोन जे भिडिअ बिदि होनानै आरो गाहायाव बेफोरबायदि नोंथाङा गोसोबायदि डिसक्रिपसनावबो लिरजागोन आरो बबेबा भिडिअनि लिंक होनोब्लाबो बे लिंकखौ नोंथाङा कपि खालामनानै बेयाव पेस्ट खालामनानै होजागोन। अके, ओमफ्राय दानियाबा आनलिस्टेड दंना, बे आनलिस्टेडआव नोंथाङा पाब्लिक खालामनानै होनांगोन। बिनिफ्राय जुदि बे भिडिअआ गथ'फोरनि थाखाय बानायदोंब्ला, गथ'फोर थाफानाय बा गथ'फोरनि थाखाय इन्जयनि थाखाय बानायदोंब्ला नोंथाङा बेयाव क्लिक खालामनानै yes it's made for kid, but आंना बे गथ'फोरनि थाखाय नङा, बेनि थाखायनो आं बेयाव न' होगोन। अके, दानिया आरो गाहायाव फैदों प्लेलिस्ट। प्लेलिस्ट नोंथाङा जुदि क्रियेट खालामखानानै दोनदोंब्ला बे प्लेलिस्टखौ नोंथाङा सेलेक्ट खालामनांगोन। जेरै हमनानै ला बे प्लेलिस्टआव क्लिक खालामनाय लोगो लोगो आं प्लेलिस्ट बानायनानै दोनखादों, बड' YouTube course, KineMaster editing, unboxing बेफोरबायदि आं बानायनानै दोनखादों। अके, बेयाव नोंथाङा प्लेलिस्टखौ नोंथाङा बहायनांगोन आरो एड टेक्सआव क्लिक खालामनानै नोंथाङा टेक्स लागायनांगोन बे भिडिअआ मानि सोमोन्दै। अके, बे टेक्सआव फार्स्टआवनो आङो आंनि चेनेलनि नामखौ होग्रोगोन, बड' स्मार्ट टेक्न'लजि, ओमफ्राय कमा होनांगोन। अके, ओमफ्राय आरो बेयाव होगोन आं how to upload YouTube video, ओमफ्राय आरो कमा होनांगोन, ओमफ्राय बेफोरबायदिनो बड' टेक चेनेल बेफोरबायदि आङो टेक्सखौ बेयाव होगोन। भिडिअआव मा मा बुंदों, मा मानि सोमोन्दै आं भिडिअ बानायदों बे टेक्सखौ आं बेयाव होगोन। बेयाव होखांनायनि उनाव दानिया आङो सेभ खालामनांगोन। बेयाव सेभ खालामबानो बियो पाब्लिक जासिगोन। अके, अब्ला आं बे भिडिअखौ आङो जेनेबा हमनानै ला बे पाब्लिकखौ आं खालामा, मानो होनबा आङो बेयाव आं बे चेनेल पाब्लिक होनाय लोगो लोगो सेभ खालामनाय लोगो लोगो बेयो पाब्लिक जागोन, नाथाय बे भिडिअआ आङो जास्ट नोंथांनो खिन्थानो थाखायसो बानायदों। अब्ला नोंथाङा बेयाव सेभ खालामनाय लोगो लोगोनो बेयो पाब्लिक जानो हागोन आरो बेयो बेफोरबायदि आं बेयाव सेभ खालामबाय। सेभ खालामनाय लोगो लोगो नोंथाङा नायनो हागोन जे बियो how to upload YouTube video टाइटेलाबो जाबाय। ओमफ्राय दाना बेक फैनोसै। बेक फैखांनायनि उनाव नोंथाङा नैबे फार्स्टनि भिडिअआनो जाहाथे जिथु आं नोंथांनो खिन्थादों। अके लोगोफोर, आरो बेफोरबायदि सोमोन्दै आङो गोबां भिडिअ बानायदों। फार्स्टआवनो नोंथाङा बेफोरखौ सोलोंना लाग्रो, थाम्बनेलखौ बोरै बानायो, भिडिअखौ माबोरैहाय एडिट खालामो, आरो माबोरैहाय बेकग्राउन्ड मिउजिक लागायो, आरो माबोरैहाय माने गावनि चेनेलखौ भेरिफाइ खालामो, माबोरैहाय बाट टटेलि माने आं इउटुबनि सोमोन्दै, गुगोल एडसेन्सनिबो सोमोन्दै आङो बे चेनेलाव आङो गासैखौबो हगारजोबदों। नोंथाङा चेकआउट खालामनानै लानो हागोन। आरो नोंथाङा माबाफोर मिथिनो लुगैदोंब्ला कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खिन्थाहर। आरो गोबां खेबसेनो आं बे भिडिअआव गासैखौबो खिन्थाजोबनो हाया, भिडिअआ जोबोद गोलाव जायो, आं स्टेप बाय स्टेप खिन्थालांबाय थागोन। अके लोगोफोर, अब्ला बे भिडिअआ दिनैनि थाखाय एसेनोसै। लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव। Tata, bye bye and take care.